Hello everyone, welcome to my channel. नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ जोबजासे नायलांलायदो लोगोफोर। जों दायो अरुणाचल एयारपर्ट बेरायनो थांगासिनो लोगोफोर। नै बेटारि गारि गाखोदों जोङो। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। लोगोफोर भिडिअखौ मोजां लानो सानबाबो मोजां लानो हायासै आरोना। थांनायखौ हाजो नुलाङो आरोना। सारि सारि भिडिअ खालामलांनो सानबाबो मोजां खालामलांनो हायासै, मानोना जों बेटारि गारिजोंसो थांदों नालाय। बेटारि गारिया भिडिअ खालामबाबो बिराद मावोना, बेखायनो मोजाङै भिडिअ खालामनो हायासै लोगोफोर। बिराद दुगि दुगि जादों आरोना बिसोरो बेरायनो मोननायखाय। नुवाखै मोसालायो दाउले थंआलिफोरा। सेंग्राफ्रा नाहरबाय नायनो नामा नाहरनायखौ। नै बै खनायाव थानानै नाहरगासिनो। दे बिरलां नोंसोरल' आंखौ गालांदो ओमफ्राय। थाबायनायाबोथ' लासै थाबायनो मोनखाया सानैबो आथिं गोलावफ्रा। नुवाखै बिराद बेस्थ' दं आरो बेफोरो। अन्थायाव सौथुलांबाय। नेगासिनो गारि ड्राइभारा। ओइखि थांसै ना एबार। ओमफ्राय बैजों दोनसै। बे फट' खेबनिफ्राय मोनसे बैयाव ओरैनो। खुसियानो नायलाय हनै साइज बाजेस मोसाबाय थाबाय। दे खनसे मोसादो फैनो मोननायनि। आंजों रायजानाय नालाय मोसायासैबा। हारसायासो मिनिफालायलांबाय आं हारसासिनिफ्राय। बिराद बार सिउ सिउ बारदों लोगोफोर।
बयलारफ्रा बारा जायोथ' नोंसोरो अमाफोरखौ क्या है बेरायखांबाय लोगोफोर जों दायो थांनो ओंखारबाय आरोना न'आव बारा गोबाव थानो हाया भिडिअ बानायदों एबा नङा भिडिअ ओमफ्राय एलबामखौ बिदि सोलोंना बानायनो हायो ओमफ्राय जोंहा बेरायना फैखांनानै उखैहाबनानै राजकट हाथायाव जाबाय आरो एसे